उनु बसुमतारी, आन्थु बसुमतारी, कानिया बसुमतारी, हगल बसुमतारी, महिमा बसुमतारी, बिपिएलनि बिथाङाबो बिजेपि माइनरिटि मोर्चा बङाइगाव समितिनि बिथाङा सासे प्रेसिडेन्टमोन अर्जुन नार्जारी उपाध्याय उदय उपाध्याय गंगना उपाध्याय कपि मगर बिथांमोना लाइनाव थाफैजोबदों पवन छेत्री बिथाङाबो बिजेपिनि राजु मगर बिथाङाबो बिजेपिनि बिथाङाबो बिजेपिनि मोहन बाहादुर मगर बिथाङाबो बिजेपिनि राजु नार्जारी बिथाङाबो बिजेपिनि मन्जु महिलारी बिथाङाबो बिजेपिनि अर्जुन बसुमतारी बिथाङाबो बिजेपिनि बसुमतारी बिथाङाबो बिजेपिनि बेनसन बसुमतारी बिथाङाबो बिजेपिनि दिसिनास बिजेपिनि भास्कर लेम्बु बिथाङाबो बिजेपिनि किंजाम बसुमतारी बिथाङाबो बिजेपिनि फिरोज मुसाहारि यट इउपिपिएलनि वन अफ द सेक्रेटारि धरनजित नार्जारी बिथांखौ आङो फैनो थाखाय आङो खावलायनाय जाहैबाय धरनजित नार्जारी क'क्राझार डिस्ट्रिक्ट यट इउपिपिएल वन अफ द राजीव बसुमतारी बिथाङाबो इउपिपिएलनि जोंधारी बिथाङाबो इउपिपिएलनि सिमां मुसाहारि बिजु बसुमतारी इउपिपिएलनि मिन बसुमतारी बेरासाव नार्जारी जगदीश बसुमतारी पंकज बसुमतारी फैदाम नार्दिमारी दै अर्जुन बसुमतारी बिथाङाबो इउपिपिएलनि नार्जारी बिथाङाबो इउपिपिएल श्रीमती सुनिका नार्जारी बसुमतारी श्रीमती दुर्गा नार्जारी श्रीमती सरजनी मुसाहारि श्री राजीव बसुमतारी श्रीमती सुमिला श्रीमती निजिरा नार्जारी रानी नार्जारी अजित्र मुसाहारि बिमला बसुमतारी श्रीमती दिनु बसुमतारी श्रीमती रानी बसुमतारी मिस सन्जिला नार्जारी अमर श्रीमती बसुमतारी मदन मुसाहारि दीपाली मुसाहारि रूपम পূজাৰী নিজকে খুব ভাল লাগিছে আৰু আমি বিপিএফ দলৰ হৈ পেলাই আপোনাৰ সকলোকে আমি স্বাগতম জনাইছোঁ ভৱিষ্যত আমি যাতে একেলগে থাকি পেলাই এই অঞ্চলত শান্তি বস্তি আছে সকলোৱে একগোট থাকি পেলাই এই অঞ্চলৰ উন্নয়নৰ কাম কৰিব পাৰে তাৰ কাৰণে মই প্ৰথমতে বিপিএফ দলৰ হৈ পেলাই ঈশ্বৰৰ ওচৰত মেলা दङ दा जोङो ओंखायनो बे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बोरै बिसोरो थांनानै थानो हायो बेनि थाखाय जोङो माखासे स्किम लादों गासिबो साख्रि मावनानै जाजोबनो हाया बा साख्रि मोनजोबा साख्रि मोनै माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनोबो थांनानै थानायनि लामा खोन्थानो थाखाय खामानि मावनानै जानो हानायनि थाखाय जोङो बोसोराव 100 कोटी बाहायगोन होननानै जोङो खोथा होबाय थादों
मिथिबाय जोङो जोंनि नेक्स्ट जेनेरेसन जोंनि फंबाय बिनानाव गावनि गथ' गथायफोरनि थाखायसो जों सिन्था खालामदों जोंनि दिनाथ' बारबोबाय जोंथ' माबा माबि मावनानै जानांगौ नोंनि गथ' गथायफोर फंबाय बिनानावफोर गैया होनबा बिराद बेनि थाखाय जों मावलांनांगौ ओरैनो हप्तायाव बुंबा जानाय नङा प्रमद बर'ना 1 मासल'सै 31 तारिख मार्चनि उनाव बियो खुनु कागज कलम दैनो हाला ओरैनो नामाव सिप मोनगोन खुनु अर्डारबो होनो हाया खुनु सेंसन खालामनो हाया खुनु एप्रुभबो खालामनो हाया फैसाबो रिलिज खालामनो हाया जोब्बाय दा मार्चनि 2 तारिख दिनै 28 29 दिन दंबावो 31 मासानो जोब्बाय दा मा लुबैयो गामिनि मानसिफ्रा हयथ' लामा गाज्रिथ' मिथिं 15 बोसोराव आङो खेबसेबो हयथ' बे ओनसोलाव मिथिं खालामफैनो मोनाखै दिनै जायगा मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो आङो जिखिनि मिथिगौ बे ओनसोलाव नोंथांमोनहा माखासे समस्याजों भुगिनानै दङ जोबोद खस्थ' मोननानै दं होननानै आं मिथिगौ आरो बेफोर समस्याखौनो बोरैबा समाधान खालामनानै होगोन नामा दानि सोलिबाय थानाय सरकारा बे हिसाबै नोंथांमोनहा 5 बोसोर नोंथांमोनहा माखासे समस्या दंमोन हयथ' सरकारजों थाफायोब्ला बे ओनसोलनि जोंनि बे ओनसोलनि समस्याया समाधान जागोन बेखौ आसा खालामदोंमोन खिन्थु जागोन होननानैनो 5 बोसोर थांबाय दिनैसिमबो बे समस्याया समाधान जायाखै बा खालामनानै होआखै আপোনালোকৰ এই অঞ্চলৰ কিছুমান সমস্যা আছে এই সমস্যাটো যাতে আমি সমাধান কৰি ল'ব পাৰি আপোনালোকে চিন্তা কৰিছিল যে আমি যোনে চৰকাৰ চলাই আছে ইউপিপিএল দলৰ লগত থাকি আমি আমাৰ এই অঞ্চলৰ সমস্যাটো সমাধান কৰি ল'ব পাৰিব নেকি এইটো ভাবি পেলাই আপোনালোকে 5 বছৰ ইউপিপিএল দলটো সমৰ্থন কৰি পেলাই আহিছিল কিন্তু যিটো সমস্যাটো আপোনালোকে সমাধানৰ কাৰণে বিচাৰিছিল কিন্তু আজিলৈকে সমাধান হোৱা নাই বুলি মই জানিবলৈ পাইছোঁ তো এতিয়া 5 বছৰ হৈ গ'ল এতিয়া আৰু সময় নাই ইউপিপিএল দলৰ সময় নাই 1 মাহ মাত্ৰ আছে আজি 2 তাৰিখ হ'ল 31 মাৰ্চটোহে লাষ্ট তাৰমানে বিহুৰ আগত ইহঁতৰ চৰকাৰটো নাথাকিব বিহুৰ আগত হয় চৰকাৰটো এনে নামত কোনোবা MCLA বা চিফ হিচাপে থাকিব পাৰে কিন্তু কাগজে কলমে একো নতুন অৰ্ডাৰ দিব নোৱাৰিব 31 তাৰিখ মাৰ্চৰ পিছত তাৰমানে এপ্ৰিলটো আপোনালোকে ইয়াত বহুত জানা মানুহ আছে এপ্ৰিল মাহটো নতুন বছৰ হিচাপে লয় ইংৰাজীত তাৰমানে ফাইনেন্সিয়েল ইয়াৰ নতুন ফাইনেন্সিয়েল ইয়াৰটো এপ্ৰিল মাহৰ পৰা হয় मेला दङ दा जोङो ओंखायनो बे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बोरै बिसोरो थांनानै थानो हायो बेनि थाखाय जोङो माखासे स्किम लादों गासिबो साख्रि मावनानै जाजोबनो हाया बा साख्रि मोनजोबा साख्रि मोनै माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनोबो थांनानै थानायनि लामा खोन्थानो थाखाय खामानि मावनानै जानो हानायनि थाखाय जोङो बोसोराव 100 कोटी बाहायगोन होननानै जोङो खोथा होबाय थादों मिथिबाय जोङो जोंनि नेक्स्ट जेनेरेसन जोंनि फंबाय बिनानाव गावनि गथ' गथायफोरनि थाखायसो जों सिन्था खालामदों जोंनि दिनाथ' बारबोबाय जोंथ' माबा माबि मावनानै जानांगौ नोंनि गथ' गथायफोर फंबाय बिनानावफोर गैया होनबा बिराद बेनि थाखाय जों मावलांनांगौ ओरैनो हप्तायाव बुंबा जानाय नङा प्रमद बर'ना 1 मासल'सै 31 तारिख मार्चनि उनाव बियो खुनु कागज कलम दैनो हाला ओरैनो नामाव सिप मोनगोन खुनु अर्डारबो होनो हाया खुनु सेंसन खालामनो हाया
कुनु एप्रुभबो खालामनो हाया फैसाबो रिलिज खालामनो हाया जोब्बाय दा मार्चनि 2 तारिख दिनै 28 29 दिन दंबावो 31 मार्चआनो जोब्बाय दा मा लुबैयो गामिनि मानसिफ्रा हयथ' लामा गाज्रि दं सोरबा आदिबासियानो जा सोरबा नेपालियानो जा सोरबा राजबंशियानो जा सोरबा गरखायानो जा बा सोरबा राजबंशियानो जा भट होनायनि सिगां सिन्था खालामगोन आङो भट होगोन ट्रेक्टरनो भट होगोन बा नांगोलनो भट होगोन बा बिजेपिनो भट होगोन आङो होनायनि सिगां सिन्था खालामगोन भटआ होबाय होनानै देरहाबायबो आं मा मोनगोन जोंनि ओनसोला मा मोनगोन मा जागोन आंहा फंबाय दं बिनानाव दं बा आंहा फिसाला दं फिसाजो दं MA पास जानाय BA पास जानाय हायार सेकेन्डारि पास जानाय बे गथ'फोरनि थांनानै थानायनि थाखाय माबा मोनसे राहा लामा मोनगोन ना मोना आंलाय बा जोंनि बे ओनसोलाव दालां गैया नैबे सेरमांगा दैनि उपद्रबखौ बयबो मिथिगौ बेखौ बान्दो खोनानै माबा मोनसे खालामनो हागोन ना हाया बेखौ सिन्था खालामगोन भटखौ ओरैनो होआ रावबो भट ओरैनो होआ भट होनानै रायजोआ लाब जाथारनांगोन भट होनानै ओनसोला उन्नति जाथारनांगोन अब्लासो दा रायजोफ्रा मोजां मोनो जेनेबा नोंसोरो माबा मोनसे आसाजों UPPLनो भट होदोंमोन दे बनागाव समस्तियाव देरहायाखै UPPLआ आरो देरहानायबो नङा BPPआनो देरहागोन जोङो जेनेबा सरकार दानो हायाखिसै BPPआ UPPLआ सरकार दाबाय सरकार दानाय लोगो लोगो नोंसोरो गासिबो UPPL जानानै थांजोब्बाय आसा खालामदोंमोन ओरैनो थाङा होनना बुंदां ओरैनो बिना फैसायाव सोरबा BJPआनो जा सोरबा कंग्रेसआनो जा सोरबा BPPआनो जा सोरबा UPPLआनो जा ओरैनो थाङा माबा मोनसे आसा खालामदों किन्तु बे आसा खालामनायखौ नोंथांमोना दिनै मोनगोनखौ नुहुराखै 5 बोसोर जाबाय माला मावबावनो इलेक्सना जाफिननोसै नै दा बेवहायनो नोंथांमोना खुद्रिनानै UPPL आरो BJPखौ गारनानै BPPआव हाबनो हाबाखै दा जोंबो जेनेबा जोङो इलेक्सनाव देरहाखागोन एबाराव जोङो सरकार दाखागोन सरकार दानायनि उनाव नोंथांमोना जायखौ आसा खालामनानै जोंनो भट होदों बे खामानिखौ जुदि जों मावनानै होआबा आंखौ आरो नेक्स्ट टाइम नोंसोर लेंबोगोन बे सेरमांगा दै खुरखानायखौ नोंसोर बान्दो खोथेजानो लुबैयाखैबा ना जावफ्ल'ना होसिननांगौ खोथेनांगौ ना जावफ्ल'ना होसिननांगौ दा माथो दा बेखौ जोङो जुदि मावनानै होआबा नोंसोरो जोंजों थाफा मोनफा मानो थानो भटआ होखांनायनि उनाव जों जुदि खामानि मावना होआबा नोंसोर जोंजों बोरै थागोन जोंबो रागा जोंगोन दा